नोंथांमोननो मोनसे बुस्थु खिथिगोन नायना लाबानो जाबाय नारेंखल फिथाइ 480 टा नै जिरबाय थादों आं बिराद गरम गाइस उपाय गैया एकदम न' भितराव जिरबाय थादों मारै गोलोमजोब्बाय नाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय 480 टा नारेंखल आराय घन्टायाव जिरजोब्बाय गाइस नायना लाबानो जाबाय नै जिरबाय थादों आं दा थाब-थाबनो बाहेराव भितराव बिराद गरमखाय आं एसे बाहेराव फैदों गाइस बाहेराव फैनानै जिरबाय थादों नै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं दा नारेंखल जिरबाय थादों इसिना नारेंखलखौ बेबायदि जिरो आरो गाइस गरमखौ 480 टा दं आरो गाइस आराय घन्टा नांदो बा बिराद गरम गाइस गरमाव थानो हाया बिफां सिङाव थेवबो फैनानै जिरबाय थादों आरो गाइस खामानि गैयाबा एसे खामानिफोरखौ बाहेराव मावो आरो गाइस मा खालामनो दा आरो स्पेसियेल खम जादोंना जिथिया टाइम मोनो होमबानो जिखुनु खामानि मावो आरो मा खालामनो उपायथ' गैया जना थाबाथ' मोनजायाना गाइस बेनिखायनो नै थाइसे जिरखांबाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै बिदि बेखौ दा मिलाव हैगोन आरो गाइस बेफोरखौ जिरखांनानै केजि हिसाब फानो आरो गाइस 40-50 ओरै थाङो आरो केजियाव गोराना बेखौ दा आं बिगुरखौ जिरनानै रिक्सा लानानै आरो दखानाव हैखानांगोन नै दा आं फाइनालि जिरखांबाय जिरबाय थादों थाब-थाबनो जिरनानै बस्थायाव सोनानै रिक्सायाव होना लानांगोन आरो गाइस दा आंनो थाब-थाब जिरबाय थादों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय फिसा-फिसाबा बिगुरा बिराद गोरा गाइस जिरनो बिराद दिगदार जायो बिदि गरमावबो थानो हाया गाइस सान्दुं गोसाथार बारबो गैया नै जिरबाय बेबायदि जिरनांगौ आरो गाइस जिरनानै बेखौ दा बस्थायाव सोनांगोन बस्थायाव सोखांनानै आरो दा लास्टाव दखानावबो हैनांगोन गाइस दिनैनिखायनो थाब-थाब जिरबाय थादों बेला मोनसे 12टा बाजियाव फैदो फैनानै थाब-थाब जिरनानै एकदम होना गालांबाय आरो दिनै एसे नारेंखल फिथाइखौ मारै जिरो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नैबायदि जिरनांगौ आरो गाइस गरम उपाय गैया एकदम गोलोमजोबना सला-थला सिजोबदो दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय बाय बाय।